हांराइतेर 2000 आलायनाय दङ কিন্তু ও পালাই লাইমানি জাগাও फाइसब जोंनि उत्सवानि सभाअग्रा Dakmura गामियाव Songsajak हांराइतेरनि दिनैरावो अर हांराइतेराव फायनाय बुमा बुफानि बेकेरेंनो किबि फायनाय हनै फायनाय जत आनि ताखोक दै बुखोक सनो हामजागमा रवै किसा कं नारुवानो पहिलाव आं सानानि मोसौबो आंनि साइसिगां साइड थांनाय र जे जोंनि जमातिया नि रीति नीति कल्चर संस्कृति न रोगै जे जों कुसुं कुसुं जोंनि रायजाबाय जोंनि माफा नि थैमानि ताखौ बुखौ थैमानि न जों अमाहाय हांराय जराव तमानि बागै अमाहायखे खायनो ना बने लाइबु मारक साइड थांमानि बागै बरकनो हायनो खा गाहाम याफारो तानि हिंगे जों सिनानि नांगौ जोंनि इतिहास जोंनि लाइबुमा जों सियावैनो बै नेरां सिजाखा हिंखे मासाबो हमानि हाय नैनि बेकेरें खिबि हांखे मा खिबि लायो हमानि हाय जों गोबां मा लकरावनो साइमाया जे जों तमानि बागै नेरां सिजानो नां 13 दिननि परे तानि अमाहाय सामों खायनो नां जों बेसिक नलेज गै गोबां मा दं जेबोनो साइक्लांमानि बागै दैबो उल फायनाय रक जोंनि हदा अक्रा सं साइखनारनाय जों सिलायै थांनि नांनाय जोंनि जेनेरेशन तंनाय रनो जों सिर'नि नांनाय बाहायखे नां अमाहायखे खालायने अमाहायरखे सालायजाक फायनाय बिसिव जों सागथालायनाय जोंनि एडिसि हाफांनि हयते जे जों मामानि अर जागा तमा खायनि ना बहायरक जों वानसलायनाय फायनाय मेलाव हंखेनो जों जोंनि अ सिन नुनाय जात अमाहायखे जों सागथारनाय दानि के अम कायसा 22 बोसोर कावै थांहा जोंनि म गभर्नमेंट नि जेखुनु गभर्नमेंट लाइ थांजागौनो जों हाया सालाया कफुर सालाया फायनाय साल जों तमा खायनि ना बनसि जों सागथालायनाय निरनि कॉर्पोरेशन नांगो निरनि जुबासु नांगो लाइ थांजानो जों सावैति किफिलै माया जों जेसो हाया सालायदि बते ओ जरा फिरावै फाया हानि बाङै आनि कायसा मेसेज दंनाय जों फायनाय साल जों गाहाम खायलायनाय जे जोंनि नांमोन जोंनि हदानि अक्रा ताबक दङो नैनि पान्चायतक दङो जतबाय जों दिनै आं एडिसिनि सीएम ओङै आं सिमि खायमानाय हाया निरनि जुबासुबो नांनाय हायसि तानि के पहिलाव जों समाजनि बोसा हदानि बोसा आं हदानि पहिलाव बोसा बनि परेसि दिनै सीएम ओङो इंगे निरनि जुबासु करे इंगे जों खायमेया जों आं एडिसिनि सीएम बो खायमेया निरनि जुबासु बिलाइ नांगो इंगे तेवाइसा खालि अमाहाय जराव जों किछु एकता अर जागा नुनाय जात बनि या प्रेसेलायनाय जतनि जुबासु बाय इंगे दिनै आं ओ मेलाव फायनाय ओ 13 फायनाय जत लुकरंनो आं कयनाय मोसौबो जोंनि जमातिया हदा नि जे बोसा दंनाय र जोंनि खावै फायमानि बैनिसाय यूनाइटेड को बैनि कम्युनिटी साय यूनाइटेड को थानसा को जतनो जमातियानो हंके ताबो बै फलो खाय दं हदा खानानि समाज खानानि लोक खानानि जत फलो खाय दं नैनि ते गोबां मा कम्युनिटी रनि जोंनि हाई सिस्टेम करै माने लोक खामानि मयाल खामानि नैनि हदा खामान 3 टायर जे पंचायत चले माने 3 स्तर जे पंचायत ताबक भारतबर्ष चले दं माने ओ मेथड बाय चले जाक जोंनि ओ हदा जोंनि सोसाइटी न जों कुसुगो कारणानि बागै तलानि सिमि साका जरा जों ओ सिस्टेम खाजाक दं गे जे खाजाक खामानि मेन उद्देश्य तमाबा जोंनि हदानि आगि जे खाय थांनाय र जे आं सिमानि मते जोंनि सोसाइटी न कराक खायनानि सिसारनानि यूनिटी तंरनानि गे दिनै जों
asa kedengma khai phaimani yagulo जों tabo beibai srungjagoi tongmani hoda khanani moel khanani nini loko khanani no bai mokol thaiwi srungoi tong ge जोंबो जेहेतु chini bisini je samung tangjanai gobangma tongmani rokno te kicha bahake chini je sikhito mohol ungthung gonang mohol ungthung boroni chuba chunawe chini society no bahake te kicha buskang agoro mano जों जतनि थानि सहयोगिता नालायwi buskango agolaini nangnai chini sikha khetre nainedi chini gore mission khulokjak bai jotoni prosongsa khai haifano omobai sufficient ya omobai ungsau hahi hojaknai ya जों teibu ma khainai বিশেষ ke chini jubok rok lekha porimani nini bino competition khaimani blai komi thang जों competition no teibu nozor marnai chudu lekha porimani no simi wan chogia chini life chini society no जों bahake competition no tlangoi beise agok romano tini bai busuk advance agok jak no bono जों slanani hinke chini okra sakra tongnai rok bahaine jog bai miliwi borok no agok ronani bagoi जों yapri masenai जों tini Jamatia nainai di officer busuk bang doctor busuk bang bini tulonai tini Tripura rok chini sala hangke chini Jamatia no srungoi Tripura chobalai buturo hin khaimani borokni je lekha pornai rok borokni chobalai buthuni je inspiration bai borok onek advance ungthang kintu chini Jamatia o lekha porimani competition jinis Hoda sakthari tongo moyal sakthari tongo luku sakthari tongo to pasi boro bugyap mane competition no hanke bini chai nogjang mani komphai equally tongo joto no soman tantro homani hai tongo kintu bino lai thangmanai omahai gari ingoi tong tini doctor engineer TPS TCS bahajaro hanke Jamatia officer hanke belai mane jonosongkha no naiwi belai kom ge chini society ni bororo chini Jamatia tongnai ro bahayo teksa nojorowi competition jinis so जों thanglai omahai jinis nawi जों ma agolainai tini hoda je samung khaimeno jotono follow up khai hankino ungthangnai kintu chini je competition jinis bo buini tulonai onek kom hai nogjak tong tei butak chini society o chini সমগ্র Tripurasani amsayo no drugs amani competition chi nogjawi tongmani tini chini society no chini dofano pura tamu sinai chain marketing haike yarung suwi tong chini hodani hoite जों bono tei bukrak ke ya presenani nangnai tini rosebelly phangthung nini insurance company phangthung borok masani mangne ke mathonai phi chain marketing business phaide ba bazaro bahai jai ke chini o drug bahai ne chain marketing hai tabo je gotna hayang tongo black kirma sangsang tongo Tripura tabo dui jona ke GBO simin HIV positive rok majagoi tong bobu chini Tripura samang chini makhang solia ro hangke asung majagmani komsi nini drug use khai injection jonowai sai use khalayo thong solo laijak chini kila amsai bu tongo ge जों सरकारि बाबे जों officially जोंनो बुरो तथ निरने अर tongo umhai tongo ge yani amsai ro bu bahai je test khaijnai hospital thanai bono chi जों siu hospital thaya ke busuk tong ta ge nainai se salo mangnei tabo je GBO naijnai si ungoi tong ge naije busuk tongkha ge जों chini hodani hoite moyal ni hoite nini baba gore mission ni hoite जों bono krak ya presenani nangnai haingke जों tini hoda he chini tamu sinai dofano songsai talangnai hing tongmani gap ungui thangpai ni chini chraile bubusia haingke tabo hoda ni message no chini chrairo le bubusia ge o chrairo siguri tabok tongnai rok ba tei busuk tongnai 10 বছর 15 বছর 20 বছর maximum tongnai olo chrai phainai rok ni bobisho tangnai ba ge tabo ni simini jehetu Jamatia hoda hai krak kacha organization
baya prise ha ke oboi chei chung bono ka somanai nini corona hai ni abo corona le solo lai mane oni chakri to bane nung solo কিন্তু ও ড্রাগস আওই নেনে অমো মাজাক মানে ড্রাগস মানে এসআইবি মাজাক মানে বত সংকা সখে কাসमा বলে ক্রাগিয়া প্রেসে খাহেকে সংকা সমানে গে আসল কিরিমা সংসা বেমার जोंनि ससाइटियाव हावै दंखायो गे जों हदानि जे सामों काहा तांमानि बिसिंतै बनबो जों कासो खाहेके कासोवानि स्टेप ना हाके जों लोगोआव मासालायनाय नेने तामोसने मयालो मासालायनाय अमा ब्ले इशु कतर हाइसि जोंनि बाङै जों जोंनि समाजनो जोंनि हदाराव कुसुवा कारनि बाङै सामों खाय दं यां केस रायरके दंस खायनायनि बागै ओ स्टेप माने बरक सिया तैनो याप्रे सेवै दं गे बरकनो सिरनानि बरकनो कासनानि दायित्व जों मानानाय बहायखेनो जोंनि गोबां मा आमसायो जोंनि जमातियानि ओंगै जे याप्रे गाहाम सेवै दं माने न बैताबो सोलोङै बरकबो आगौै दं यां आसुको गोबां सानायनि जरा नालिया तानि हेके तेगाइसे प्रग्रामबो दङो आं बायथागो अमनो हायनाय हाय सानि मोसौफिबो जोंनि दफानो जों बोसकां आगौरनानि हेके बेनि जतनो आइचुगो बेकरें खिबि माने बायथागो जे नियम नीति तै असाइराव नावै पाइमानि यागुलो तै तगो जतनो थांबायनाय गे जों कताल के समाय ताङै मा थांनाय अरब कथार दिनो कथार के जों अक्रा साक्रा रने आशीर्वाद ना लाइबै दैतुको माने यागुलो अमहाय माने साथे साथे जों चिनि भविष्यनि बाङैबो आगि जे लाइ थांमाने जेमन हांग्रायो दैतो के पाप मुक्त मुहि जों बिसास खाय जों ओ हाया साया सामों खायमानि बसिमिया चिनि वान सं मुंनमबो जों मास लायनाय दिनि हांग्राय दै तुगनाय आइचुगो तुगलायनाय तुकुमानि यागुलो पाइमानि यागुलो न जों आगिनि जे हामयावा संमानि खरकसा ते खरकसा बाय नाइसरे लाइमानि र निनि बैनि बाङै हायावा संमानि र बाहायरक चिनि बरक मुनिसबा तंलाय जाउ जतनो किसा मासा गे बाहायरक नबो जों पगलायै जों थानसा खलायै चिनि दफानो जों बाहायके कुसुगो कारमानाय बाहायके जों थासां मानाय बहायनो वासक लायै फायनाय सालनि बागै जों याप्रि सेलायनाय जों इतिहास जों लाइबुमारावनो सोलोंलायै नायलायै जों आसो कदुमा तिगि फायहा फायनायनोबो जों बस माने बसर हाजार बसर लक्ष बसर जों चिनि जमातिया चिनि तिप्रासा जतनो जों बोसकांगो तंरनानि हेके तिगिराय तंनानि हेके चिनि वाचंमो ताबगनि साइतेबो गाहामके जों मावा सलायसिनाय तानिके जों गोदोंमा बसर जों सातक जागै फायमानि नेनि अमहाय हांग्राय होनै जों तीर्थ थांलायमानि बैनि जागा मा थाङो हि जे तैसिमफ्र सालायमानि हाय जों आगि व हंके बिक्रासि गरैफो अक्रा साक्रा रनि खौगो जे खोना माने बोसाकाइफ्र बुसुकाइफ्र होनै बुसु आसायमानि नेनि तामसनाय सराय कथार माइचार मानि जराराव जों माइदुल बाय मइदुल कौ होनैसि खोनाव अक्रा साक्रानि कौरव ओ माइदुल बाय मइदुल कौलायै तंथौलाय तंमानि अथत जों गोनांमा हायसि ओ लाइन तांसा बायनो जों परिष्कार जे जों आगि गोनांमासि हानबां ताबकसनो साबाय राजा बंशदि बैनि लेबार तांनाय हि होनायबो दं ताबकफोरनो गे जों ओ आसो गोनांमा मानि तानि बिख्रा माराखा बिख्रा मारा मानि इतिहास दङ ताइसि आनि छैचिगां चिनि पान्चायत रक चिनि हदानि कर्मकर्ता रक साइ थांखा तीर्थ थांनानै होनै बैनो रां मासाव बुआं बुफानि पिन्दुरयनानि बागै गंगा गया गासि माहायराव मा थाङो होनै तमानि रां मासा रां करिनि बाङै आनि बेकेरें खिबिनानि बागै सि गंगा गया गासि मा थांसिनाय के रां मास सलग मासा लाहा nge tabak sini wo tradition sing paha dorma ung paha जों ताबा और फाइनाय बो किसा रां मासा लाइतेउ ता और जत फाइनाय रां सलक साइमा फायो 10 टाका 20 टाका इंगे पारानि लोकुनि बरो रय मार हो तीर्थ थांमानि होनै
गे ओ सिस्टेम फाइमानि बफ्रनिसिमे फाइखाबो तो आं साइमालिया किन्तु जों बिख्राराफ्रनिसिमेनो ओ सिस्टेम फाइखना जे तीथ थांनायनि हेंखे बैनो सलमा सामानि जे ताबोनि नियम बस जों बिख्रारानि चेंफ्रनिसिमेनो ओ सिस्टेम चालौङो आगे हेंखे चालौ करैफो गे हानि बाङै जों चिनि भबिष्यत जों जाते अमाहाय बुमा बुफानि सामों खायथानि रगो जों जागा मा फालायमेनि निनि मुसुं मा फालायमेनि गोबां मा जों जतनो ताबाव जों जत हायखे बगिजा खायसि नों खायजाया आं खायजाया बहायसिङे आंबो आंनि बाबा नि सामों खायफ्रा आंबो बहाय मा खायजा नोंबो मा खायजा जतसि मा खायजा गे जों बनि यागनि यावगानि बागै जों चिनि अधिकार नांगौ चिनि अधिकार चिनि मानथाय जों नांखेसि चिनि ससाइटिनि जे तमों सामों रीति नीति बनो जों पालायमानाय जेफ्रो चिनि अधिकार करैनाय जेमन जों तां मातारबारि थांखांखेसि आरो जागा गोबां मा चिनि हयरानि खायजांमानि आगे जों सि पालायतंमानि आ जागा बिनि जों आरो जागा बैसि पुजारि पाइहा बैनि इच्छा सि मांहा गे अमा हायखे चिनि जे मताय जों रय फैमानि बर ग्रान्टि रे तंबा चिनि अधिकार करै हिंखा हिंखे एक समयो चिनि गरिया न जे सेजाक फहि खनामानि हाय बहायनाय चिनि जे तमों सामों रीति नीति जों धर्म पालाय तंमानि मा पालाय हिफा हजाक माव कोनो ग्रान्टि करै हायसि मातार बारि ओपो माताया पशुबलि मारिया हजाया देबा हाइकोर्ट बाय अमत चिनि अधिकार सेमानि सिया देबा गे बरनि उत्तर प्रदेश निनि मध्य प्रदेश बरले पुजारया दल जोंबा पुजारनाय दल गे बरनि हाई सिस्टेम खायनाय बागै अमा हाय इंहा गे हाइकोर्टनि बिसिंति अर्डार ररलाहा चिनि जमातिया होदा सं केस खालाहा महाराजा केस खालाहा अमा हायखेची ताबक चालुं पाइफिया देबा गे होदा बासाया हिंखे ताबक सुजरा मा मारो खामो ताबक सुजरा आरो जागा पुमा तायां खामो गे ओलाबो अमा हाय फाइमानो चिनि अधिकार जेफ्रो जों थानसांया जों चिनि भबिष्यनि बाङै वासया चिनि अधिकार जों सेजाफ्रोखे जों गरियाव पुमा ताया हजानायता मिसिल मा ताया हजानायता कोनो ग्यारान्टि करै हानि बां जों हांग्रायतै तकौयै गाहाम खलायै वानसगै चिनि दफानो बाहायखे आगरनाय जत थानसानि बिसिंतै जों यापरि मासे लानाय जतनो हामबाय खुलुमबायखे